गिबियावनो गासै नायगिरि बिथांखौ खनसे फिन बराय हरनाय थाबाय लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै निस्सय मिथिखाबाय जानो हागौ जेरै थाम्बनेल ओरैनो भिडिअ दै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायबानो जाबाय नोंथांमोना एक्जाक्टलि फेसबुकआव नुखाबाय जानो हागौ नाथाय बे भिडिअ माने बिराद मिनिं गोनां भिडिअ नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासे नाय बिनि उनाव माने आङो फारि फारि नोंथांमोना खोन्थानो हागोन जायबायदि फंबाया माने बावखुंग्रि हाजोआव बोसोरारि बावखुंग्रि हाजोआव गासिबो गावनि साननाय हनाय गासैखौबो माने जाफुंहोनो थाखाय गोजान गोजान जायगानिफ्राय बिथांजोमोना सेंग्रा सिख्ला गासैबो न'खर संसार जानाय गासै बर' हारिफ्रानो माने बावखुंग्रि हाजोआव माने गाखोहैनो होननानै जोंहा माने गासैबो हास्थायबाय थानायनि गेजेराव बै सासे जोंहा फंबाया मा जादों दिनैनि दिनाव बै फंबायजों मा एक्सिडेन्ट जादों नोंथांमोना भिडिअखौ नायलाग्रो बिनि उनाव आङो फारि फारि नोंथांमोननो खोन्थानो हागोन नोंथांमोना ससेखौ भिडिअखौ नायलाग्रोदो। खुलुमबाय बयनिसिमबो आंनि मुङा फेन्थ मोसाहारि आंनि बे भिडिअ लाबोनायनि जाहोनानो जादों दासो आंजोंहाय मोनसे इन्सिडेन्ट जानानै थांदों नैबे जोंनि बावखुंग्रि जाय जायगायाव फेस्टिभेल जागासिनो दङ नैबे आंनि खिथुआव नुनो हागोन नोंथांमोना बियो ओंखाम जानाय फुडिं जेसेबां पार्टिसिपेन्टसफोर दङ प्रग्रामावहाय बिनि फुडिंनि जायगा आंजों मा इन्सिडेन्ट जानानै थांदों होनोबा आङो फुङावहाय हाजो गाखोनाय कम्पिटिसनावहाय पार्टिसिपेट खालामदोंमोन आङो माने पार्टिसिपेट खालामनायावहाय आङो गामसा गाननानै पार्टिसिपेट खालामदोंमोन ओमफ्राय नै आङो खारनानैबो फैदों आं जानो हागौ आं लास्ट जादों ओमफ्राय नै जेब्ला आं सफैनानैहाय ब्रेकफास्टबो खालामखाङो आरो बिनि उनावहाय जेब्ला आङो दसे बेरायनानैहाय जेब्ला लान्च जानो जेब्ला आं फैयो आंनियावहाय कुपनबो दङ आङो दायो नैबेखौ नैबे सिरियाल नाम्बारखौ होनानैहाय कुपनखौ मोनबोयोमोन नाथाय आङो सिरियाल नाम्बारखौ दायो लाबोफिननानै नोंथांमोननि सिगाङाव देखायनो सानदों दि दायो मा होनदों सिङावहाय जेब्ला आङो ओंखाम जानो थाङो जेब्ला कुपन मोननानै बिसोरो होनदों दि गामसा गाननानै ओंखाम मोनजायानो आंनि सोंनाया बिसोर दिनै गामसाखौ ओरैबायदि मोनसे जोङो रेसपेक्ट होनांगौना बियो मा होनदों इनडिसिप्लिन गामसा हाफ पेन्ट गाननानै फैबा ओंखामखौ मोनजागोन नाथाय आङो हाजोखौनो गाखोदों गामसा गाननानैहाय स्टार्टिं पइन्टनिफ्राय लास्ट फिनिशिंसिम आं गामसाजोंनो खारदों गामसाजोंनो फैदों बाहाय मोनसे होननाय गैयामोन जे गामसा गाननानैहाय नोङो बेहाय पार्टिसिपेट खालामनो हाया होननानैहाय नाथाय दिनै नोंथांमोनहा आंखौ दिनै ओंखाम जानायावहाय मारै बिदि नासयनो हाखो दिनै गामसा गाननाय मानसिया ओंखाम मोनजाया होननानैहाय आंनि सोंनाया बिसोर दिनैहाय आङो बर' मानसि जानानैहाय आङो बर' सुबुं जानानैहाय दिनै आङो गामसा गाननानैहाय माराथनबो खारनो हाला नामा बा गामसा गाननानैहाय आङो ओंखामबो जानो हाला नामा गामसाया जोंना दिनै बखि जाग्रा मोनसे सि जाबाय नामा दिनै जोंहा गामसाखौ मा होनदों बे मानसियाहाय इनडिसिप्लिननो गामसा गाननानैहाय मानसिया ओंखाम मोनजाया बिदि होननानै आंनि सिगाङाव बुंदों होमबा गामसानि सायावहाय बेना जेबो सनमानानो गैया होमबालाय गाबोन बायदियावहाय जोङो वेस्टार्न कालसारखौ मा एडप्ट खालामनानै लाजोबसै नामा एकदम लासिं मोनदों आं गावखौनो गाव दिनैहाय आंल' नङा आंनि उनावबो सासे फंबाय दंबावोमोन जाय गामसा गाननानै फैदोंमोन बिथाङाबो थोनहरफिन जादों आरो बिथाङाबो लंपेन्ट गाननानै फैफिननो जानो हागौ आं बिथांखौ नुनाय जायाखै दायो नाथाय आंल' हारसिङै नङामोन जाय थिनहर जादोंमोन बियो जाय फुडिंनि जेनेरेल फुडिंनि स्पर्ट्स गेलेग्रा बिथांमोननि जाग्रायावहाय जाय फुडिं इनचार्ज आं मिथिया सोर बायदियामोन एसे मथाथा गोजौ मानसियाहाय ससमा गानो नाथाय बे सुबुङा आंनि सायावहाय बिदि अयथासार खालामनाय जादों आरो जोंनि बर' हारिनि गामसानि सायावहाय बेबायदि अयथासार खालामनाय जादों जायावहाय जोंनि ट्रेडिसनेल गामसा जायखौहाय जोङो जे भिडिअखौ नुनानै बुजिथों दि गामसानि भेलुआ माबे आरो जोङो गामसाखौ मानो गानो बिदि नङाखि गामसाखौ देखायनो थाखाय जों गानो गामसाया जोंनि ट्रेडिसन जों गामसाखौ गाननानै जेरावबो थांनो हायो गामसा गानना जोंहा गोदोहाय वेस्टार्न कालसार गैयामोन गोदो लंपेन्ट गैयामोन बे समाव जों गामसा गाननानैनो जोङो देरबोदों जोंनि आबै आबौमोनहा जों गामसा गाननानैनो जोङो देरबोदों आरो जों गामसाखौनो गानबाय थागोन जोंहा बिदि वेस्टार्न कालसारखौ एडप्ट खालामनानै बा बिदि इनडिसिप्लिन होनजानाय जोंनि गामसाया बिदि माबा नङा जिखुनु आं खावलायो गासैबो आंनि नायगिरि नोंथांमोनखौहाय भिडिअखौ हाजासे सेयार खालाम आरो बे बिथांनिसिम सहैयो भिडिअखौ जाहाथे जाय जोंनि बर' हारिनि गामसाखौहाय गनायजाथाव खोथा बुंनायखौ मोनाखै बियो दिनैहाय जोंनि हारिखौहाय लासिंसिं खालामनाय जादों आरो जोंनि बावखुंग्रि फेस्टिभेलखौ लासिंसिं खालामनाय जादों आं बेखौनो खावलायगोन दि नोंथांमोनहा नैबे भिडिअखौ नुदोंबा अन्नानै शेयार खालामनानै हो जाहाथे बै सुबुङा नासयदों आरो वेस्टार्न कालसारनिखौ बुंदों लंपेन्ट गाननानै फैबा ओंखाम मोनजागोन होननानै गोजोन्थों लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै निस्सय मिथिखाबाय जानो हागौ बिराद माने डेन्जार बाथ्रा आरो नंगौ नङा जिबायदि फंबाया माने जिबायदि अलखदाव बा जिबायदि फंबायखौ माने गावनिनो हारिनि जिखुनु माने बावखुंग्रि हाजोआव माने फंबाया माने बे माने
152 जिखुनु सिरियाल नाम्बार फंबाया बे माने गावनि बादायलायनायनि मोनसे बेस्ट नाम्बार सिरियाल नाम्बारखौ माने बियो माने गावनि गस्लायाव बा गावनि उदैयाव सिथाबना लानायखौ नुनो मोन्दों माने बिथाङा माने फंबाया माने बावखुंग्रि हाजोआव माने गाखोनाय आरो ओंखारनाय लोगोसे खारनाय बादायलायनायनि सिरियाल नाम्बार आरो लोगोफोर बे सिरियाल नाम्बारखौ माने लानानै बियो माने खेला खारनाय बादायलायनाय खेला जोबखांनायनि उनाव बे 152 सिरियाल नाम्बारखौ लानानै बियो माने ओंखाम जानो होननानै कपन मोनसे लाबोदोंमोन दै बे ओंखाम जानो होनना कपन मोनसे लाबोनायाव माने बियो माने गाव जोंनिनो बर'नि ट्रेडिशनेल जिखुनु गामसा गस्ला गाननानै बा आर'नाइ लानानै बे माने फंबाया बे बावखुंग्रि हाजोआव बादायलायखांनानै बियो माने ओंखाम जानो होननानै बे माने 152 सिरियाल नाम्बारखौ खोन्थाना कपन लाना फैनानै बियो माने ओंखाम जानो होनना थांनायाव माने बिखौ केन्टिननिफ्राय बख'ना लाबोफिननानै माने बाहेराव दोनफैनानै माने एसे माने लासिंसिं खालामना होनाय रखम जादों माने सासे सुबुङा बा सासे आदै आरो लोगोफोर माने आं बेखौसो बुंगोन माने आदैया एसे बुजिनांगौमोन जेरै बुंनो थाङोबा आजिखालिनि दिनाव जोंनि बर'फ्रा ओरैबायदि माने गुबुन हारिजोंबो माने ओरैबायदि नासयजानाय आरो लोगोसे बे बागुरुम्बा जिखुनु माने मोसानाय जिखुनु माबाफोरखौबो नायना लाबानो जाबाय जोंनि बर'फोरा माने एकदमबारे ओरैबायदि माने एकदम आन्डार इस्टिमेट रखम जाना दङ दा बायदियाव लोगोफोर जेसेबांखि मोसादों लोगोफोर माने गुबुननि नाम आरो गुबुननि ड्रेसजों मानसो दोननासो बै समाव सिङावसो माने जोंनि बर'फोरनि ड्रेसखौ माने बेबायदि देखायजानायबो जों नुनो मोन्दों लोगोसे दा हमनानै ला बेखौनो बुंगोन कि बै आदैया एसे बुजिनांगौमोन निजिनिनो एरिया निजिनि जायगानि जिखुनु बावखुंग्रि हाजोआव माने बादायलायनाय होनाय गासैबो साननायफोरखौ जाफुंहोनो थाखाय गासैबो फैयो बेयाव माने गासैबो बाहागो लादों गासैबो गेलेदों होदों लोगोसे बै फंबायखौ माने गामसा गाननायखौ ओंखाम मोनजाया होनना बुंनाया माने समाजनि थाखाय बिराद आनलिगेल जादों लोगोसे बर'नि गामसाखौ माने एसे नासयनाय जादों मानो होनोबा दै गोदो गोदायनि दिनाव जोंनि आबै आबौमोननि दिनाव गोदो गोदायनि दिनाव जोंनि आबै आबौमोननि दिनाव जेरै हमनानै ला आखाइजों एरनाय मोनसे आर'नाइ आगर दंमोन आखाइजों एरनाय मोनसे दख'नानि आगर दंमोन आखाइजों दाननाय मोनसे सिफुं दंमोन आखाइजों दामनानै बानायनाय मोनसे खाम दंमोन आखाइजों जिखुनु माने बानायनो हायाखैबो मोनसे जोंहा मोनसे जथा सेरजा दङ बेफोरखौ माने जोङो भारत सरकारजों सिनायजाखानाय मोनसे जिअ'टेक मोननाय जोंनि ट्रेडिशनेल ड्रेसखौ माने बै जों दिनैनि माने बावखुंग्रि हाजोआव माने गाखोहैनानै बादायलायना होना फैनानै जिखुनु 152 जिखुनु सिरियाल नाम्बार फंबाया गावनि कपनखौ बेखौ देखायना कपनखौ माने लानानै ओंखाम जानो फैनायाव माने लासिंसिं खालामजानायखौ जों नुनो मोन्दों लोगोसे बेफोरबायदि खोन्थाया जानो नाङामोन नाथाय मानो जाबाय थादो निजिनि आखाइजों दानाय दा बावैसो मेसिनजों जिखुनु माने फटाफट माने 1 मिनिट 2 मिनिट गांथाम गांब्रै जिखुनु गस्ला दख'नाफोरखौ जों दानायखौ नुनो मोन्दों लोगोसे गोदोनि दिनाव मेसिन गैयामोन गोदोनि दिनाव मेसिन गैयामोन जिखुनु माने गावनि आखाइजोंसो गावनि दिमागजोंसो गावनि आसुगुरजों एरनाय बे ट्रेडिशनेल जोंनि बे आर'नाइ गामसा बा जिखुनु माने आर'नाइ फालिफोरखौ माने दा नोंथांमोना माने नैबे सा ससेयाव माने जिखुनु माने बावखुंग्रि हाजोनि जिखुनु केन्टिंआव माने लासिंसिं खालामना होनाया माने बर' हारिनि थाखाय बिराद समाजनि थाखाय बिराद आनलिगेल जादों आदैया एसे बुजिनांगौमोन लोगोसे बेफोरखौ माने एसे बुजिनो माने दिनैसिमबो माने बुजियालासिनो थायोब्ला माने नोंसोर माने समाजखौ माने हारिखौ माने ओरैबायदि माने जिखुनु जिअ'टेक मोननाय गामसा जा जिखुनु आर'नाइ जाफोरखौ माने पिरपिलाफोर बायदि माबा कागजफोर बायदि माने गारलाबायनायसो जालांगोन नोंथांमोना बेफोरबायदि खालामनानै देखायोब्ला लोगोफोरना जोंनि दिनैसो हमना ला आर'नाइ गामसाफोरा आर'नाइ जि गस्लाफोरखौ माने गुबुन हारियाबो बायनानै गानो गुबुन हारियाबो गनायो गुबुन हारिफोराबो बायनानै होनानै जिखुनु रिल भिडिअ बानाय गासैबो माने जोंनि बर' हारिनि ड्रेसफोरखौ लानानै बै साननैसो नुबावदोंसोमोन बेंगलि नामा बिसोर माने हौवा हिन्जाव माने बे गावसोरनि हाबाखौ दाननायखौ जों नुनो मोनबावदोंमोन गुबुन हारिया माने जोंनि ड्रेसखौ गाननानैसो हाबा दाननायखौ जों नुनो मोनबावदोंमोन बा बेसे गनायजाथाव बा बे दिनैनि समाव बे आदैया माब्रै माने बेफोर गामसा गाननानै ओंखाम मोनजाया होननानै सासे फंबायखौ माबोरै लासिं खालामनो हाखो बेखौ जों एसे रायलायनांगोन जोंहा समाज दं हिसाबै जोंहा समाज दं हिसाबै जों बेखौ माने सावरायनांगोन बेफोरखौ माने गारलांनांगौ मानसिनि गेजेराव जेसेबांखि मेंना फैनानै हाजो गोजौनिफ्राय खारनाय बादायलायना फैनानै गावनि 152 सिरियाल नाम्बारखौ देखायना कपन लाबोनानै ओंखाम जानो नागिरनायखौ माबानानै मोनजाया गामसा गाननानै मोनजाया होननानै बाहेराव लाबोजानाया बेसे लासिंसिं खोथा जायो निजिनि हारिखौ बिदि खालामनाङा बा लंपेन्ट गस्ला गाननानैसो ओंखाम माने मोनजायो नामा बेफोरबायदि खोन्था जाथावा लोगोफोर दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामला आं एसेबां फोजोबनोसै आंनि बुंनायफोरा सोरनिबा सायाव गाज्रि बुंफ्लांदोंबा मा एसे माने गोरोन्थि बुंफ्लांदोंबा आंखौ निसय बर' हारिनि फिसा होननानै गोरोन्थि थाखाय निमाहा होबानो जाबाय लोगोफोर लोगोसे हायोबा भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय बेफोरबायदि माने फिसा फिला खोथाफोरखौ माने मिथिनायाव मिथियै बायदि माने जोंनि जिखुनु माने नैबे दा सोलिबाय थानाय गामि बिथोरनि बोराइफोरा साफा सानै माने दिनैसिमबो जाम्बा जाम्बिफोरा माने बेफोर खालामबाय थानाय जुजिनायखौ गार लोगोसे बेफोरबायदि खालामनाङा सासे मानसिखौ ओंखाम जानो होलायाबा गामसा गाननानै ओंखाम मोनजायाबा माबोरै जागोन बिदिबा बेथ' निजिनि जिअ'टेक मोननाय गामसाखौनो माने एसेबां गनायाब्ला गुबुन हारिया माथो ओरैनो पेपारफोर बायदि बिसिना गारजोबगोन
लोगोफोर सोरबा गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबसक्राइब खालामना होदो लोगोफोर दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामला एसेबां फोजोब लोगोफोर बर' हारि जिउ गोलाव जाथों